समायदो सोमज्रोज्रोबाबो गान सोमज्रो जाथ'नो गथ'आ Hi everyone, welcome back to my Kondisi Yoga YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाफिनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो माने सालबारि बाजारावहाय थांनो नागिरदों आरोना। बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना सालबारियावहाय आं थाङैया माने माइ गायबाय थानानै 31 मान्थसो जाबाय आरोना थाङैया। ओमफ्राय दिनैहाय थांनो ओंखारदों माने फिसा फिसा बाजार खालामनो दं आरोना। जों बिनानावजों आंजों दा थांगासिनो आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा लायो मा बाजार खालामो। ओमफ्राय लोगोफोर आङो इन्ट्र भिडिअखौ न'आव लाबोनो हादियासै आरोना सान्दुंआबो गोसा बिदिनो आथुर जायो नालाय ओमफ्राय आं लामायावसो लाबाय आरोना लोगोफोर थेवब्लाबो नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जागायलांदोंसै चलो ओमफ्राय लोगोफोर लामा बिराद मोजां जाबाय आरोना भिउआहाय माइफोरखौबो गायखां जाजोब्बाय नालाय बेरायनो ओरैबायदि मोजां नाङो आरोना लोगोफोर नाय वाव भिउफोरा बिराद हिटखा आरो Kuntulilan ko. Masih nulale ada ya. Mabaydi may kon. Mudah, anu kaya sindalan. Hawaii nama. Hawaii. Laru. Pada ni ya, lausa. Gurung. Mar gurung kafir begian le. Oh. Hah? Oh, mereka ini le. Dukuna apa yang pihak ini ni? Dukuna gosong kesaid nude. Dukuna gurung ni konje, gosong ke. Ayo. Parni sih kemana? Ang mas wes ni sebagai gini. Mas wes ni kemana? Ya. Lanai tentu. समायदो सोमज्रोज्रोबाबो गान सोमज्रो जाथ'नो गथ'आ Sentri satu delay. Korean di sana? Bisa ada ikan bisa. Bisa orang. Bisa. Lagu nolak. Tinggal aja. Siapa pada nontonnya? Nonton nama kayak kemarin lah video. Kasih bah. Bisa udah nonton ada ini persiapan ini mah berat sampai. Urus kalau sudah hidup dulu na. Kira suni kok nanti Ini kunci kiri sono iya. kira so Laparan gua lah. Iya. Mata mix pa video mo kan ne. Ang marit mo ni se. Kay mablaw salade. Kunci. Apa sampai ya? Nunggu ya susun sana. Bidon ko dala ko dala. bidon kedak guys Bidon. Tinggal ko suami. mudah so mudah nih ingat apa ya Tinggal ko itu bagus. Dini saya dukun pada punya pak di sana.
लोगोफोर जोङो माने बाजार खालामनानै फैबाय आरोना नै थांबाय दायो मा मा लाबोखो नोंथांमोना खिन्थानोसै आरोना सान्दुं बिराद गोसा नालाय ओंखायनो थाब फैबाय जोङो नै जोङो दायो मोनफैबाय आरोना न'आव बिराद सान्दुं गोसा गरमथार दसे फैना थांबाय नै मार गरमखा दसे फैना थांबाय आरो जोङो ना फैनानै मोनजोब्बाय दाबायदियाव बाजार खालामनो हायालै मार गरमखा बाजार खालामनायाबो खमखाबोना नङा मोजां माने मोनसे ini जिखुनु दरिखौ एसे थिखांदावसै ओमफ्राय लोगोफोर जों बाजार खालामना फैनोसै आरो मा नै खानायनि खानाय माने बिराद दाम जाबाय आरो लोगोफोर हेयार स्पाखौ आङो मोनसे लानानै फैदों आरोना फैसा थानायावनो फैसायाथ' थाबाय थाया नालाय लोगोफोर बेनि थाखायनो आं मोनसे लानानै फैबाय आरोना खानायाबो माइ गायबाय खाथबि बिराद बया जाबाय आरोना बेनि थाखायनो आं हेयार स्पा खालामनो होननानै लानानै फैबाय आरोना फैसासो थाखानायावनो आंनि माइ गायनानै सोमोन्दो खरावनो जाबाय आरोना अच्छा मोनसे लाबोदों आङो खानायनि थाखाय ओमफ्राय नै नानिया सि गस्ला लाबोदों आरोना गांसे गरमाव गाननो थाखाय ओमफ्राय लंपेन्ट लाबोदों ओमफ्राय लोगोफोर आं माइ गायनानै बेसेबां मोन्दों नोंथांमोनहा शेयार खालामाखैमोन आरोना खैदिन गायदोंमोन आङो थ' आङो माइ गायनानै फैसा मोनदोंमोन आंनि बेगालायलै लुगैनाङा दे रावबो पैसा ही पैसा होगा रोजा बेसे दं इयाव नायनो बेसेबां दं आरो खावसे बाहायबावबायसो ना दिनै आंखौ दिन बगारदोंमोन नोंथांमोननि बेसेबां रां मोनखो ओमफ्राय नै बेखिनियानो आरो आंना फैखानो दं सानदों माइ गायनानै मोननाय रां गोसोमबो जाबाय आरोना खस्थ' खालामबाय नालाय मोनबाय आरोना खस्थ' खालामबासो मोनो खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै होनो खोथा बेनो आरोना खस्थ' खालामनांगौ आरोना माने माइ गायनायाहाय धोनि गोरिबजों खोथा गैया ना माइ गायनाय एबा हाजिरा खामला मावनायफोरा धोनि गोरिबजों खोथा गैया आरोना लोगोफोर मोनलायलाया नालाय दैज्लां बोथोर आरो बयबो न'खर न'खर गायलायलायो नालाय बेनि थाखायनो हाजिरा खामलाफोरखौबो मोनलायलाया बेनि थाखायनो गायनांगौ जायो आरोना जेबो नङा ओमफ्राय जोंबो गायनानै बिदि फैसा रां मोनबाय आरोना गायनानै जोंबो बेफोरबायदि फैसा मोनबाय आरोना खस्थ' खालामबासो मोननानै लोगोफोर माने बिदिनो गोसोम जाबाथ' गुफुर जाखागोनानो बेनि थाखायनो गायनांगौ आरोना गोसोम जागोन मोसानो थानाङा गायनांगौ बयबो गायलायलायखायो दैज्लां बोथोराव रावबो जिरायनानै थाखाया आरोना लोगोफोर न'आव गायखांबाथाय बेलेग न'आव गायखायो आरोना बयबो गायलायलायबासो आरो मोनलायलायो नालाय नङाबा गायाबा मोना बेनि थाखायनो गायनांगौ लोगोफोर बेखिनियानो आंनि बुंनांगौआ लोगोफोर आं गायदोंमोन न'आव गायनायसो जानायजों 20 days जादों आं गायनाया 20 days न'आवबो गायबाय नालाय ओमफ्राय जानाथ' गायखाङाखै गायनानै बेखिनि मोनदों आरो आं गासै आंनि मोननाय राङानो जाहैबाय 3000 आरोना 30 लायनो 30,000 मोननाय बायदि मोनलायदों मा गासै आंनि माइ गायनानै मोननाय राङानो जाबाय 3000 लोगोफोर 3000 मोनदों आं बेखौनो 30,000 होनलायो आरोना इन्टारभिउ लोगोफोर दिनैनि आंनि बाजार खालामनाय बेखिनियानो आरोना जेबो गैया ओरैनो बाजार खालामनो गोनां बेखिनियानो आंनि बाजारा स' मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय